हेल' गासिबो नै जोङो दिनै बैसागुनि रंजानो नागिरलायबाय आरोना सेंग्रा सिख्ला गासिबो नै जोङो बिसोर गासिबो मोसानो नागिरदोंबाय आरोना नै जोंना आसला नै आसलफ्रा मोसासिगोन आरोना बिसोरो मारै सिरि सिरिब्रा खरा खरा मोसासे आयौ बिसार दामग्राया नै जोंना आसला बैसागु जोबखांब्लानो न'मा न'आव थ्रोब बैसागु बायखांब्लानो न'मा न'आव थ्रोब नै जोंना गिटार दामग्राया आसला होसिगासिनो नै जोंना एक्टरा दल दामग्राया नै बेनो आरोना जोंना दल दामग्राया दिनै दिस्लारबो बान्दों नाय मोखांफोरखौ नायब्रा बिनिखौ माबायदि नुयो दिसिलार लालायबावनाय जाब्राब्रानो खेबनो रोङा आसला फट'खौनो ब्लारसो खेबजोबो आरोना बियो नै जोंना आसला सियारमेना बेनो जोंना सिख्लाफोरनि सियारमेना बेनो आरोना आसला देन्जारसो जोंना मामाया आसला मोसागासिनो आरोना बेबो जोंना दे एसे मोसादो आजा एसे मोसादो दे मोसादो एसे मोसादो दासो फैदों पार्टिस्टारा मोसासिग्राफ्रानो मोसासिग्रायानो दासो फैदों आरोना बे दा एसे खाबनैसो मोनलोङाबा मोसानो रोङानो आसला एसे खोमाबायसो सिख्लाफोरजों नोगोर बक्स जागासिनो बियो दा मोसानो रोङैनो आरोना बियो सिख्लाफोरजों मोसानो रोङै नोगोर बक्स जागासिनो बियो दा जोंना नै गान खनसिग्राया नै जोंना आसला मोसासिगासिनो आरोना बियो जोंना मोसासिगासिनो Gimana?